আসুন তো, আপনি তো সিনিয়র না এখানে? আমরা ছিলাম, কে কে আছে ওই সময় ডিউটি কে কে আছে? ডাকবেন, তারা ডাক দাও। কোন সময় হয়েছিল? রাত্রে হচ্ছে, তখন কেউ ছিল না, আমরা তো ছিলাম এখানে নাট গাট আছে না? নাইট গার্ড নেই, নাই। এত বাড়ি বড় আমরা তো সকালবেলা 8:30টার সময় দেখি অবস্থা। কালকে আমরা তো সকালবেলা আমরা তো একটা আমরা কিছু বন্ধ করো, আমরা পারতাম না। এখন বন্ধ সবাই আমাদের আগে তো আপনাদের আসল কারণ ভাই এখানে ইনচার্জ কেডা স্টাফ কেডা আছে ইনচার্জ আছে আমি তো আচ্ছা স্টাফ কেডা আছে এনে বর্তমানে আজকে কেন নাম্বার বানানো আছে কোন কি কেউ নাই শুধু আপনি একা হই আমি একা না আমরা টাকা শুধু আনছি দাদরা हाइन हाय बेलाइके हामबाय बेलाइके खाखामानि बिसिं पान नरबाय तिनि कक सानानि बागै नरसंकाबा मासासिनाय तिनि सिङाव जागाव प्राय यांया हामपानो 100-150 जना सिनि यूथ स्पेशली केबुरि या हामपानो सिंतिनाव जागाव मियाव जों नंनि सोशल मीडिया नि बिसिंति नमानि बिसिंति खनो जों न खाजेसिनि अनिरमहल मचिनि 1930 व एस्टाब्लिश खालायजाबोनि मो काजेसिनि लाइबुमा all लाइबुमा जागावो जे मेन गेटनो जोंनो खाव जागावो पेट्रोल बाइके द सका ना के तामखौ सका साइमिया फियाबा जों जा नुक फाकिया मो दगलाम जदिनो पातला हांगाकै खामै पाइ थामै के मो फियाबा रजां माने बगे पुरा खामनिया ताबो नर नुगै माननाय पुरा कसम ताबो हांगार खाजाक गाव जागा जे साइनबोर्ड टाइनबोर्ड दङो जतनो जागावो खामै नस्तङै थामै के गाव माइखौ जों नुक फाइमानि बागै जों बेलाय खेनो जागा जों खानांखा बा खा खामगसिनि तामनि बागै हेंगाय मो काइसा सुदु काइसा टूरिज्म प्लेस या मो काइसिनि काइसा राजा रक बासिनि जे ओहानि बुबाग्रा रक ओ जागाव तंगलां माने काइसा राजबारि नि जों साइमानो मो काइसिनि लाइबुमा मो काइसिनि सेन्टिमेन्ट बे करंजाक मो काइसिनि सिनेमु बे करंजाक मो हाय जागा रक न तिनि जे ख्लायनाय बा साबो ख्लाय तंखा आबो जों साइमिया फेबा अबो बेलायके बर सामु सित्रा ख्लायया मने बै जों सामु जे हामिया ख्लायना बेलायके सेलांगो तिनि जों मो हायकनो मा सानामु जों जे तिनि मो हाय काइसा सिनि जे राजा रंनि बा सिनि बुबाग्रानि जे जागा रकनो जे तिनि अपति ख्लायमनि हानां पिलां ख्लायमनि अमो जों आगिबो जों ख्लायजागि दङ फियाबा जों ताबुक जे तंगमनि आबो सिम्पानो जों काहाम गुरुंखौ जों माना मुजु माने फियाबा अबो सुदु बरक
मकल नायरनि तंगली हाइसि तिनि जों साना थाङो गोबां मानसिनि चिनि अ हाव तो जों हानि बुसां दं उतै जों बोरै बुसाराम फ्रा जागो चिनि चला बुसार बुथार जागो गोबां मा जों जास्टिस माया गोबां मा माइखो जों चिनि जे मानथाइ रक तिनि गोबां मा जों माने हानाय पिनां खाजि तो फियाबा तिनि जों नखा जेता चिनि लाइबो मा तमन अमरो सुदासे तिनि या कारलिया बर खाइसे तिनि मा हाइके बर हरबे सकजयने तिनि कमर नायो तिनि जों जदि साना थाङा के म सुदु हरबे तिनि दगलामसिम सका बर नेक्स्ट दिन जे अबो तेबो 2000 बाय तुबि सेबाया तिनि बर तेबो अन्न किछु खलायाबो तामि ग्यारान्टी दं मनि बेगाव साबु दाय मो दाय के सम्पूर्ण जेता जे तमने टूरिज्म प्लेस न जे नाय तो नाय टूरिज्म डिपार्टमेंट कंसर्न डिपार्टमेंट जे एकबिसिनि राज्यनि जे स्टेट नि गवर्नमेंट अबनो काहाम के नायने नांगो जे अ जागाव तामो तामो खायने नां उमो खायसे इतिहासिक प्लेस सुदु अ जागाव त्रिपुरानि बर सिमिया जों तिनो जागा फाइनु फाइका बेलेक लाइसि मैसे केरला बर अ जागा फाइनाय तिनि अ जागा न बर खनामन बिसिन दिखे बर अबनो टूर खायने बगै फाइका जों तिनि नुगो जागा हासल हासल बर अ जागा चिनि जे बुबाग्रानि जे सनामजाक जे तिनि नायथातो कैसे तै कजारो कैसे को राजबारी उमनो नायन बगै तिनि अ जागा फायो तिनि आबोनि बगै साना मुजुगो जों तिनि ब जागा तंग जों तिनि ब जागा जों दंगि दं वान सुबि नायसि दाइ सिनि कुनु जागा फनो ताइ माने सिनि लाइबमा होइते सिनि तंग थाइ जाते होइते जतुनो जों तुरुक तुरुक तेबो जों सगमा जागते समाजते सगमा जागि तंसिउ तिनि आबोनि बगै जों तिनि अ जागाव जों तिनि जों तिप्रा मथा खायुनि फाइमेया वाइटिएफ जों युथ तिप्रा फेडरेशन जों और आदंगि फाइमेया फेबो जों एज ए तिप्रा सांगि जों तिनि अ जागा फायो तिनि सिनि लाइबमा जदि कमाइ दं हागे आबो आनि सिमि तिप्रा मथा खायनाय सिमि कमाग्लाक जत समग्र तिप्रानि तिप्रा सरनि बागै तिप्रानि जरा बरनि अबो कायसेसिनि लाइबमा कमाइ दं हाइसि सो आबोनि बागै आं तिनि कयनि मुसुंगो तिनि म हाइजराव सुदु जों राजनीतिनो वानसु यावै पुस पयसन वानसु यावै जेतासिनि कमाइ दंमनि अबनो सिम्पल जों रक्षा खालाय मानलाय जेता तंगि दंमनि अबनो सिम्पल जों रक्षा दा खालाय मानलाय आबोनि बागै आं तिनि सानानि मुसुंगो तिनि बेलायखे आं तिनि कयनि मुसुंगो हासिनि जत लुकरनो तिनि मत तिनि जेसिन निर्महल सकजामनि अबनो जों हायन जों माने कलाय सके जों अबनो पारि थाक रेगला हाइसि तिनि अबनो बागै जों आगामी दिनाव जों बृहत्तर आन्दोलन खालाय तिनि आपातत जों अबनो तालारि रेखा तानि बागै जों बेलाय लाचु हाइसि सिनि जे राजानि जे हुकुम तिनि सक जागै 15 जागा तिनि टुरिज्म र तुइने फुरुगि दंप बेलाय खेला लाचु हाइसि तिनि आबोनि बागै जों साका अबनो आपातत कयेकदिन बन्द तंना निंथौ जे सुस्थ तंनो खायमेनि बिसिंतै साबा अबनि उग्लग नांजाक साबो दुष्कृति बरना तारातारि एरेस्ट मा खायनाय फाइन आउट मा खायनाय तिनि बरना रमनि उग्लग नांहाकाबो जे तामो तामो खायने नां तै इसे टुरिज्म डिपार्टमेंट डिसिजन ना होइनाय तिनि अ जागानो जतनि बागै जे खुलुगि रिथों तै आगामी दिनो अ जागाव सिक्युरिटी अरेंज खायने निंथौ सीसी कैमरा प्रॉपर तंना निंथौ जाते खायि तै मुंसाफोर जाते देरिया उनातिखे आबोनि बागै पूरा डिपार्टमेंट स्टेट गवर्नमेंट अबनो पूरा दायित्व माना हानाय आज दाबिनार जों अ जेसिनि ताला माने निर्महल जे राजबारी गोजामनो अबनो जों तालारि क्लांखा जों आबनो नायो चिनि स्टेट गवर्नमेंट तरफ থেকে जाते आगामी दिन अब फुल सेफ्टी नानि बागै आसे हामबाय जागाव जों तिनि कुनु जों जागा पार्टी हिनिसित जों फाइलाया विशेष कले जों जे सिक्लारक मियाव आं जतन जों बरकनो नर बाइक सेमांगा जों बरबो सावो मीडियाव नो जों बेलायके तंथंलि आबनो बागै जों मनो नायनाय जों तामो तामो खायना आबनो खायनो बागै तिनो जागाव चिनि विशेष कले चिनि यांग दङ चिनि वेस्ट नि भाइस प्रेसिडेंट दङ ताइ चिनि यांग साउथ नि वाइटिएफ नि जत दङ चिनि और तिनि जों यांग यापनो 150 200 जन जों फाइका तिनि जदि नमो जों जतखन बिजारमाय आसा किन्तु 150 जन 200 जन या थागला जों हाइसे जों नाहागा लाख कैसा जागाव तामो सिक्ला तामो बुरे जा कुथुमै जों चिनि लाइबो मानो जमते हानां पिना खायनो जों कुनु दिन फियगला जों आबो सिनि हासि